Makin botok thai mani tai kesa parpas engka जों दिनै बुबाग्रानो हामबायबो याफोरका लगे लगे जों दिनै एन्टि ड्राग्स डे 26 जुन आबनो पालायबो जों दिनै तीन बटक थाइलेखा जों नुबो सिनि याक्सि याग्रा ताइ सिनि ससाइटिव ड्राग्स जानाय बेलायनो टाइम होननायनि क्वान्टिटी बरफ बागै दंखा सिनि सिक्ला जालायो बेलायनो सेलेंमा सिंसा अबहाय बयार सिफ्राय दंगो आबुनि बागै जों ड्राग्स जावै जे लाइफ नष्ट खाय दंमानि जे जानाय बबो निजिनि लाइफ नष्ट दंग ताइ बिनि याक्सि याग्रा दंनाय बरकनो बरक जेमन ओ कायसा फल सका हंगाय लगे लगे ताइ गुबुननि फलनो ब सगै खिबि माहाय आबहायनो जे सावै दंनाय रंनो जों गासो ताइ बरनो जों लामाखौ हामबो तुइदा मानो बुजगै अबो जों दिनै कक सालायगा ताइ आबनो जों दिनै लोकनि बुसकांगो तुइ जे सिया दंनाय रंनो सिरिबय लगेव हिमबो चिनि लामाखौ हामबो तुइदा मानो आबनो चिनि दिनैनि मेन पार्पास का ताइ बुबाग्रानो बेलायनो हामबाय याफोरो ग्रेटर टिप्रालेन नि जे रेजोल्यूशन सेकेंड सेशन जे सेकेंड डे पास खालामनो बागै बेलायनो हामबाय no दिनै जों हिमबोथ हिमन कारनखौहाय एडिसि टिटि एडिसि नि ग्रेटर टिप्रालेन रेजोल्यूशन पास खालामनायनि बागै बुबाग्रानो बेलायखौनो हामबाय रो ताइसो आबोनि बागै बुबाग्रानो हामबाय जत इएमसिएम नो हामबाय ताइसो आबनो खा थगै जों दिनै दिफ्रा सारं थांजांनाय जों दिनै हिमबोथ हिमलाय बुबाग्रानो इनकाम खायो जों हिमबोथ हिमलाय मंगलिया गामि आरडि ब्लक पंचायत हिंगा पूर्व लखीपुर हिंगा आं हिंगा सुशील कलय आं त्रिपुरालेनि खरसा तांक्रा मो पादुंगा चामप्लाय नों गामिनि त्रिपुरा सारक जत सुदु त्रिपुरा मथा सिमिया र जत त्रिपुरा सारक बुसुम खानजाखै हिमबोथ हिमलाय नरने दलनि